हाय लोगोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि बड' नेचारेल इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोनजों गय बेमारनिफ्राय बारग'नायनि राहानि सोमोन्दै आङो सावरायगोन। आङो बेनि सोमोन्दै सिगां भिडिअ लाबोखांबाय, नाथाय गोबां मानसिफ्रा कमेन्टनि गेजेरजों बुंहरनायलाय भिडिअ लाफिन आरो डिटेल्स बे मुलिखौ बहा मोनो आरो बिनि नामखौ क्लियारै हो आरो बेसेबां लायो बेफोरखौ बायदि रोखोम माने डिटेल्स होनानै भिडिअ बानायफिन होनबाय थानायखाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे सोंथिनि सोंनायखौ फिननो थाखाय आं बे भिडिअखौ लाफिननांगौ जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो बिनि डिटेल्सफोरखौ गासिबो एड्रेसफोरखौ बहा मोनो बहा मोना आं गासिबो होजोबगोन, बेखौ मोनगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक होदो, शेयार खालामदो। दानिया फैदो गुबै आयदायाव। थोंजोङै गय बिफां राननाय, गय बिथराइ राननाय, बिलाइ राननानै थैनाय आरो एम्फौ जानाय, सिखिरि दैसननाय बेफोर गासिबो बेमारा गुदिनिफ्राय बिफांखौ साफा दोनैनि जाउनाव जानो हागौ। मानो होनोबा बे बेमारा गुदिनिफ्रायसो जायो। रोदा जाग्रा बेक्टेरिया रोदाखौ जेब्ला जायो, जानायनि उनाव बे बिफांहा माने हासार दै बोलांनो हायैनि जाउनाव बे राननानै थैनाय, बिथराइ राननाय, बिलाइ राननाया जायो। बेनि उनावसो बे बिथराइ सेवोब्ला, गोजौआव सेवोब्ला, बिफाङा सेवोब्ला अब्लासो बे सिख्रिफ्रा बाव दैसननानै बेयाव एम्फौ जायो। नाथाय जोङो बेखौ जाजेनहांनाय समाव जोङो दानफायनानै बिजिरनानै जुदि नायोब्लाबो जों बेयाव एम्फौ नुनो मोननाय जाया। बेनिखायनो बे कन्टा 5A मुलिखौ बाहायनांगौ लोगोफोर। बे कन्टा 5A मुलिखौ बाहायोब्लानो बे बेमारनिफ्राय रैखा खालामनो हायो आरो बे हागौमानि जाहांनायावनो बाहायोब्ला माने बे बेमारखौ सोखानो हायो। बाराथार जायोब्ला, बे बिथराइ सेवख्ललायोब्ला बेखौ फाहामनो हाया जायो। ओंखायनो हागौमानि जाहांनायावनो होबानो जाबाय। मुलिया जाहैबाय नैबेनो बे कन्टा 5A हेक्साक'नाजोल 5% एसि, ओमफ्राय नैबे MRP आ जाहैबाय 684। बे मुलिखौ बाहायबानो जाबाय। बे मुलिखौ बारा गोबां बाहायनांगौ गैया। 1 लिटार दैयाव 2 ml होनांगौ आरो 20 लिटार दैयाव 40 ml होनांगौ। बेनिखायनो बे लिटारसेयानो गोबां बाहायजायो। लिटारसे बे मुलियानो 25था गय बिफाङाव होजायो। दा बेखौ मोनो जाहैबाय, आं लाबोदोंमोन बङाइगाव बर' बाजारनिफ्राय। बङाइगाव बर' बाजार नियार DC अफिस। बे DC अफिसनि सेराव बर' बाजार होननाय मोनसे दङ। बे बर' बाजाराव माने मुलि फानग्रा, मुलि बेगर हासार फानग्रा मोनसे गिदिर स्ट'र दङ। बेनिफ्राय आं लाबोदों। आरो नोंथांमोनहा सोरबा गोजानथारनिब्ला, बङाइनिफ्राय गोजान जायोब्ला खाथिनि मुलि फानग्रा दखानफोरावबो अर्डारबो होनो हायो। अर्डार होयोबा बिथांमोनहा निस्सय लांनानै हैगोनखौ आं सानो। आरो जायफोरहा खाथि जायो बङाइनि, बिथांमोनहा डाइरेक्ट फैनानैबो लांफैनो हागोन आरोखि। बावैसो उनाव आङो आरो गय थबसा जानायनि आरो गय बिफाङा मोजां जानाय आरो फिथाइ थायसिननायनि थाखाय मा मुलि होनांगौ, माबायदि खालामनांगौ, आं बेनि थाखाय भिडिअ लाफिनगोन लोगोफोर। मानो होनोबा गोबां मानसियानो कमेन्टनि गेजेरजों सोंहरदों थबसानि थाखाय मा मुलि होनांगौ, माबोरै खालामनांगौ आरो गय बिफां मोजां जानायनि थाखाय, फिथाइ थायसिननायनि थाखाय मा मुलि होनांगौ। आं बेनि थाखाय बेखौ सोंहरबाय थादों कमेन्टनि गेजेरजों। आं बेनि थाखायबो भिडिअ लाफिनगोन। आं अलरेडि थबसा जानायनिखौ आं मेडिसिन बाहायनानै आं नायखाबाय। नाथाय
बेखौ एसे सम नायथ'दों। बे मुलिजों माबायदि साक्सेस जायो जाया आं बेखौ नायथ'दों। भिडिअ लाफिनबा नोंथांमोना नुगोन। आङो बे गय बेमारफोरनि थाखाय, गय बिफांनि थाखाय माबायदि खालामनांगौ आं बेनि थाखाय ट्रेनिं लादोंमोन। आं बावैसो उनाव नोंथांमोनखौ बे भिडिअखौ लाना फैगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। दिनै आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै देखायनाय जाबाय। आं सानो नोंथांमोनहाबो क्लियारैनो बुजिबाय। आरो आं बे भिडिअखौ सिगांनो लाबोनांगौमोन, नाथाय आंनि उसुबिदानि थाखाय आङो गोसो गैया जादोंमोन लोगोफोर। नाथाय अब्लाबो गोबाव जाबायब्लाबो आं दिनै लाबोबाय। नोंथांमोनहा बेखौ बाहायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। गोजोन्थों।